लामसुबु खुंबैटिबिनि बोखाक्तै नंनिल'ग्यां दङो खुम्बार तालनि थांनाय 7 मे सालमारिनि इनविटेशन काto तामहनि सिजाक ओंखना आबंखा त्रिपुरा ट्राइबेल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल ऑफिस of the Zonal Development Behijola Joni Invitation Card o Invitation Card ओखा बिटि बाजारो गोदाल मार्केट स्टल फियकजाकमानि Invitation Card no काहामके नासिगि बरिबो नायखे एलेम गोरों जाग्रा रकनि खावारखि साले मिथिकमा फाइके भारत हाक्टनि संबिधानो नायखोलै दै दुलै तंनाय राष्ट्रपतिनो सिगां बरम दिजागो आबुनि यागुलो प्राइम मिनिस्टार बुनि यागुलो जुदा जुदा डिपार्टमेन्टनि मिनिस्टार रकनो बरम दिजागो आबहानो हास्टेयावबो पुलिया बरम रिजागो राज्यपाल आबुनि यागुलो सीएम डिप्टी सीएम जुदा जुदा डिपार्टमेन्टनि मिनिस्टार आबुनि यागुलो एमएलए तै गुबुनि तांफांरंनो बरम रिजागो TTAADC हापं गबो आबहानो CEM डिप्टी CEM EM MDC आबुनि यागुलो गुबुनि आदं तांफांरंनो बरम रिजागो साना थांगे कुचुक आचुक थायो आचुकजाक रक्नो सिगां बरम रिजागो आबुनि यागुलो तला आचुक थाय दंनाय आदं संरक्नो बरम रियाफारजागो फिया इनविटेशन काटो नुकजाखा TTAADC नि CEM नि मुंखे तलाव सिजाक साकाव सिजाक डिप्टी CEM नि मु सिगांगो TTAADC ओ डिप्टी CEM नि आचुक थाय गरै त्रिपुरा मथा TTAADC हापंनि आचुक थायो आचुकमानि यागुलोनो पुलिया डिप्टी CEM नि आचुक थाय सोनामजाखा थांनाय 7 मेनि इनॉग्रेशन प्रोग्राम नि इनविटेशन कार्ड टी हलं थंगो सुइजाक आदं अगरा रकनि बोखाक्तिसे बरम रोथानि करमु देरामु नुकजाकै तंखे थिना तामुंनाय अबनो दाबुक लुकुरकनि सुमु ब्यूरो रिपोर्ट खुम्पै।